गोनो गोथैनै माबा इन्ट्र लानायानो गोबावथो जालांबाय थाबाय। हेल' एभरिवान, बयखौबो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। मा होनो भिडिअ बानायनो बाबाबो बा नोंथांमोना नायनो बाबाबो नुजाफैलायबाय। ब्लगारनि खामानियानो बेनोखासै नालाय। ओमफ्राय दायो जोङो थांनो नागिरदों, लाव लायनो थांनो नागिरदों आरोना। लावजों दाउजों जानो लुगैदो, ओमफ्राय लायना फैनोसै। बायनानैबो मोनो, होमबाबो न'नि गायनाया साबसिन जायोना, जिहेतु न'नि मानसिनावनो दङ। दा थांनो नागिरदों जोङो, बिथिंजा नै जबा दङ, बिकास दङ। जों दायो थांनो नागिरदों ना मेरिना? मेरि नै इस देरथारबाय मेरिनाया माला मालानो। होमबा नायलांबाय थादो दे नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम। मुनुबो दङ जोंहा, मुनुखौ सिगाङावनो फज'नोसै आं ना इयाव, उनाव हारसिं जिरायनो हानाय नङा इयो। बेसेबा गाबलायदोबा नोंखौनो बेसेबा नाहर फैबाय थायो। ओमफ्राय सासे गारि बाम्पाराव फैलायबायना, ओमफ्राय दाथ' नुला थुला होथेजोब्बाय। ओमफ्राय बेसेबा खुन्दायलायनाय गाबबायहाय। ओमफ्राय बिबाखौबो गस्लायाव हमनानै बोबथिंलायबाय बेसेबा। बामाखै आनैया नोंखौ खोना? खोन्थायनाय आसिया मेगन सालायनाय हौवायासो। सोर इयो? आब' दांनो नागिरदो मैना हय मैना मरम करसिगोन मा। आयौ खुगायाव आसिखौ सोना होबाय। बिदिनो ओमफ्राय थौ आबै लानिनाव मोनबाय। लाव लांनोसै जोंहा, लाव थौ दंना गैया मानसिफोराबा? ओइ रावबो गैया नामा? दहाय जि नाहर नुवाबानो जि रागा जोङो। ओइलाय अबेहाय मानसिया? ओइथिंसो फैदो। आया हांसो नायनो फैद' नोंबो? फिसा जादना इसोना? ओइ खेबसे आं फैनायाव बेसेसोनोमोन? बारा देरबाङाखै। ओमफ्राय हांसोआ बेलेग सं कालारा? इखौनोथ' होनदों आङो। मा ओइ दाउ गेरगुवा साइज ना इयो? ओइ नोंसाना बांसिन ना इसानिसाय हांसोआ? दे जोङो मोनागोन। खोनाबाय माहि? साहा लोंलायलाया, लावखौल' लांसै। ओमफ्राय नै इसोरो माबा मम' जालाबायोनो। खोनादों ना? खुमब्राया सं गोजौआव रानाय दङ ओइनो गुफुर ना? हांसो जानो जि मोजां खुमब्रा माखाया। खुमब्रा लावखौनो हानाङा माबानानै हरदों, मा होननो गोदां? खुमब्रा नङा, सरि है साला मा होनबाय दङ आङो? लाव जारलाहाय माबा माबि होनफ्लांबाय। जानाबो खुमब्राया थाइसेल' दङ। इसेल'। जोंहाबो लाबोदो जोसा खुमब्रा माया थाइसे, ओमफ्राय खिन्थु जानाय जाथ'वाखै। एसे लकेल दाउ नङाबा माबा माबि अमाफोरजोंसो गोथाव जागोन खोमा ना? अमाखौथ' आं जाया नालाय। हांसो जानो दोनदो खुमब्रा थाइसे। आगसालिनिफ्राय गोलैना खामफ्लायाव नांदो, बेसेबा गोज्जा जाजोबदों इफोरो। एखे गोज्जा जाजोबदों मैया, बुजोबना गोसोम जाजोबदोंमोन। मिरिना नोंबो दुस्थ' जाबाय खोना? बे खोनसे एरबाय दङ ओरै आखाइ। खोनादों ना? बिकास बांद्राय गेदेरद्रायखौ हाननाङा। जि हमथासो दोनै सासेया गोलैजानो गिनानै। खुमब्रा नङाहाय, लावसो। फिसाद्राया थोआ। इ जागोन दे, जागोन। प्लास्टिक नङा गैया, प्लास्टिकआव हरदो। लादो मुनु, दाउजो जानांगौ दाउ। दे थेंक इउ होनदो आबैखौ लाव हरनायनि मुनु। बायलांगोनलै गथ'खौ सिगाङाव लानानैसो लाबोदों आं, गसंनोसो होदों मुनुखौ गारियाव, स्कुटियाव। पिलपिलाजो फैयाखै, स्कुटिजोंसो फैदो। मुर्गि मांस कक'सो होनो नायो। नै मालाय मुनुआ थांग्रोनोसै आरो ना, एकदम लावनिफ्राय गावहा गेजेंसिन, ओंखायनो थिखांनो हायाखै मानसिया। बायगोन दे। बाम गोलै जानोसै गिनांगौ, बायबाथाय मोनजागाबाय। मोनजागाबाय। थांसै जोङो दे। थाथ' दे टाटा।
Tata ande ma, abiko tata ande. Tata benar enggak? Tata ande. Tabayan. Tata ande malah mina. Daya kangkang basah di mana ini? Kangkang basah. Kangkang basah ini ya. Oka kangba kupriom grasa. Tadi dukkan orang badai ma. 플라스틱 사오줘봐 어 일레 라자 이소 Kurang baca begitu mulia pak. Oh, ini jaben so. tahu rau jaina Lalu biar angkat di piting nih. Maya? Nani? Ayo. Malah ada yang lain. Barang muka muka jangan nang tagan. Mitai. Apa sih? Sabar. Cakap baik. Pakai sedai mana? Ang sana apa saya ini? Roro sabi sini. Bapak sana lu kita berarti jadi. Aman deh bah. Nani? Aman. Nani? Nani? Anda sih. Oh, sih bukan mana? Bukan mana? Oh. Bukan kok. Bukan baik. Ila. Unau foto na ya nai ke? 문어 매살 먼저 수 Nang lai à? Thâu thang xích thâu. Thâu. Mẹ đi khang gà đeo qua khơi đi xuống nào mưa nào với thằng. Thằng. Momo ra hình chi chứ à Momo. Momo ra nữa phui này à, मानसिफोरानो जि बायदि दङ नै. मेथाइ जानाया माबा नांना दं खुगायाव. Momo जानो फैनाया मानसिफोरानो जि बायदि बुरजा दङ, मोनजाथ'वाखैनो जोङो लोगोफोर. Miri na Momo ya hipo na munu namuno ayo sana ada ngasong na Miri ne Momo ko henang ade ini na munu nengnya faibai nai daudi soba oh ayo Miri na Roh Mary Masih Japon sih, angbo. Tahu deh ini sop. Itu koni sop. Toyo kaisa moyo kangar deh menu. Olop kabini kero. Dia suruh. Malang deh. Mata makan sen bedong sule. Sepung megong nih muzang tar. abang ibu doa wakasa sebetul dah ini wakasa kerja nade nasi kan harus makan dua Mono. Ba, Miri na ya semalai. Bimai jebam zade. Mama jebam zade sana. Thâu thang situ mana baik? Mono. Pai, thang si pai. Thang situ. Kari ke piting napi nejo. Ayah sabi sen kad nama. Piting napi nejo nga. Soro tin thau ke sigang gosong mana lana pidang ke. Ai ro mono ro. Kari ke piting ro tu. Ring kalang deh jaga. Oh, ting tong kalang sih.